ग्रुपनि लोगोसे भटार्स पार्टी इन्टारनेशनेल बिथांमोननि हान्जानिफ्राय जोंनि दलाव 113 जन 113 दिनै जइन जाफैदों बे देग्लायनि इलेक्सनाव माबायदि आसाबादि खालामदों? एबारनि इलेक्शना जोंनि 13 नम्बराव नङा UPPL हान्जा हिसाबै 40टा समष्टि दङ बिटिसि बेवहाय जोङो 27निफ्राय 28टा गाबोननि तारिखाव जुदि इलेक्शन जायोबा जों 27निफ्राय 28टा देरहानो हागोन दा गतिके बेवहाय जोंहा कुनु माने डाउट गैया बा सन्देह गैया जे एबार UPPLआनो सरकार साननैसो सिगां सावरायगिरिया बुंदोंदि मावथिफोर महाजोरिया 5 बोसोर सासनाव थानाय समावबो रायजो राजानि खामानिखौ बेखायनो एबार BPFखौ नंगौ आं 5 बोसोर थांनाय 2015आवहाय प्रेसिडेन्ट हिसाबै आं देरहादों 5 बोसोर आङो MCLA जानानै दङमोन नाथाय आङो देरहानायनि उनावहाय आङो TCLCनि चेयारमेन होनांगौमोन बिनि बादै BCDCनि चेयारमेन मेम्बारखौ दानो थाखाय आंनो चान्स होनांगौमोन नाथाय आं अपोजिशनाव थानायखाय बिथांमोना आंनो जेबो चान्स होआखै गावसोरनो TCLC चेयारमेन बानायदों जाय आंजों जेनदों सुनिराम बसुमतारी बिथांखौसो बिथांमोना TCLCनि चेयारमेन बानायदों आरो BCDCनि चेयारमेन मेम्बारखौ आं रायलायनो बेखौबो बिथांमोना जोंनो दानो चान्स होआखै जायनि थाखाय दिनैहाय BTCआव जिखिनि हाबाफारि दङमोन मावफुंनायनि बेफोरखौ जों अपोजिशननि जेसेबां दङ जोङो मावफुंनो हायाखै नाथाय जोङो जेसेबां हादों रायजो राजाजों रायलायनानै बिथांमोननि जाख्ल'नाय बिथांमोननि दादागिरि खालामनाय आरो साख्रिनि नामाव थाखा फैसा जानाय बेफोरखौ जों बुंदों दिनै हमथानो हादों आरो दिनैनि तारिखाव नोंथांमोना नुबा मिथिगोन जे थांनाय 2015नि सिगां जि रोखोमनि बिथांमोना खामानि मावदोंमोन